आलादा बड'लेण्ड रायजो सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि जोनोम सान फालिदों। आंनि फिसाला सुजित नार्जारिनि जिहेतु मुंख्लं जालांदों आं बेखौ दुखु मोनालासे बड'लेण्डनि सोमोन्दै थैनायाव आंहा गोजोननाय थाबाय। बर' हारिनि थाखाय गावनि जिउखौ सुथुरनि आखायाव खोमानांनाय मुंख्लं सुजित नार्जारिया 1972 मायथाइनि दिनैनि सानावनो जोनोम जादोंमोन। हारिनि थाखाय जिउ बाउसोमनाय मुंख्लं सुजित नार्जारिनि बिहोमाखौ गोसोखांनानै दिनै बिथांनि जोनोम सानखौ क'क्राझार सहरनि साखाथि बाटिपारायाव थानाय मुंख्लं खाम्फायाव फालिदों। नखरनि सोद्रोमाफोर आरो गामिनि रायजो राजाफोरा दिनै फुंबिलि समाव जोनोम सान फालिनानै मुंख्लं सुजित नार्जारिनि खाम्फायाव आलारि बाथि फोजोंनानै मान बाउदों। मख'नाय जायोदि गामिनि सुबुंफोरा मुंख्लं सुजित नार्जारिनि मुङै बिथांनि गामियाव जायखिजाया फसंथान आरो लामा दालांफोरखौ मोजां खालामनानै होनो आथिखालनि बिटिआर सरकारखौ खावलायदों। दिनैनि बे मुंख्लं सुजित नार्जारिनि जोनोम सान फालिनायनि लोब्बायै गामिनि दैदेनगिरि आरो मिरु एबसुनि हारिमु नेहाथारि दिलीप नार्जारिनि दैदेननायाव आइजोफोरनि आरो गथ'फोरनि गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिबो खुंफुंनाय जादों। दा बेखौनो बुंनो सानो आं नोंथांमोननि चेनेलजों जोंनि जे जोनोम सान फालिनाया जेरावबो गोसारगोन थ' गोजोन्थों। आं बुंनो सानो जे बिथांखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मुंख्लं सान हिसाबै 12 जुनखौ फालियो। दिनै जों गामि जानानै बिथांनि जोनोम सानखौ सेथि खेब फालिदों। दिनै बिथांखौ गोसोखांनानै बिथांनि जे बुंनाय रावखौ बिथांनि थिननाय जे मावलांनाय खामानिफोरखौ गोसोखांनानै जों दिनै जि बिथाङा खेलानि कालचारनि मोनफ्रोमबो बिथिङाव फरायनायनि बिथिङाव जोबोद जोंखौ एनकारेज होयोमोन, जोंखौ फोरोङोमोन, जोंखौ गियान होयोमोन। दा बिनि थाखायनो बिथांखौ गोसोखांनानै दिनै जोनोम सानखौ सेथि खेब फालिनाय जादों। जों आरो इयुनाव जों फालिलांबाय थागोन आरो बिथांनि जि थांखि बादिनो जों खामानिखौ मावलांगोन जों गामिनि उन्नति जानाय आरो जों गामिया जाहाथे डेभेलप जायो बेफोरनि सोमोन्दै। औ जों बिथांनि जोनोम सानजों फालिनाय लोब्बा लानानै जों खेला होदों। आइजोफोरनि चियार सेख'लायनाय ओमफ्राय गथ'फोरनि खारनाय, सावगारि आखिनाय आरो बिनि सायाव जोङो साननैसोनि उनाव सोलोंथाइनि एवारनेस जों प्रग्रामबो लादों। बिदि होनाय जायाखै, लामाफ्रा जोंना दाबो जायाखै। मोनसेल' सुजित नार्जारिनि मुङै 1 किल'मिटार मोनदोंमोन जादोंमोन, दा बेबो गाज्रि जाबाय। दा आङो सिगांफोराव सरकारफ्रा नायसनलाङाखिसै, निस्सय दानि सरकारा जोंखौ नायसनगोन आं बेखौ आसा खालामदों। आरो बिथांनि जे मुसुखा स्टेचु बे बिथांखौबो जों मोनगोन होननानै आं आसा खालामदों। मानो होनबा मोनफ्रोमबो बिथिङाव जोंनि फारफ्रोमबो लामाया ओरैबादि दैज्लाङाव हाब्रु जायो, माने गोनांथि जायो, ड्रेननि गोनांथि आरो फाखा गैया, माने बिराद खस्थ'यै सोलियो आरो। दा जों सिगां 17 बोसोर जे आगोलाव सरकार सालायलांबाय बिथांमोना नायसनासै बा नायनो बावलांबाय। दा गोदान सरकारा निस्सय जोंखौ नायगोन आरो जोंनि साननाय, जोंनि गामिनि जि आसा बेखौ सुफुंगोन होननानै आं आसा खालामो आरो। आं गोसो गोथारै आर'ज खालामो, खुलुमो रायजो राजाखौ, जाहाथे बिथाङा जारिमिनारि मुंख्लं सेथि मुंख्लं जाबाय, बाटिपाराया जारिमिनाव गोलैबाय सुजित नार्जारिनि मुङै। थ' आङो लुगैयो बिथांनि बिहोमानि थाखाय बिथांनि जे बयबो खुगा खुगा सुजित नार्जारि सेथि मुंख्लं होननानै मोनफ्रोमबो जायगायाव मिथिजायो, खोनाजायो। दा बिनि मुङै माबाफोर गामियाव अनुस्थानफोर माबाफोर होयोबा मोजां जायो। निस्सय आसा खालामदों मोनगोन। बिथांनि मुङै अडिट'रियाम हल आरो बिथांनि मुङै लाइब्रेरि, जोंनो सोलोंथाइनि थाखाय गोनांथि। दा जों बेखौनो लुगैयो, हास्थायो। जों निस्सय आसा खालामदों दानि सरकारा निस्सय जोंखौ बेखौ नायसनगोन आङो मिजिं थिदों। मानो होनब्ला जों बे हाबाफारियाव बेनिनो थांखि लानानै जोङो जाहाथे बे गामिया उन्नति जायो, मोजां जायो
आरो फारफ्रोमबो बिथिङाव जों रोंगौसार जायो, देरहासार जायो, अरायबो मोजाङै खामानिखौ मावलांनो हायो। गामिनि साफ्रोमबो गथ'साफ्रा दा फरायफुनाय गथ'फ्रा मोजाङै रोङो, फरायनो हायो, बेखिनिखौनो आं आसा खालामो आरो।